Good morning guys and welcome back to my YouTube channel and entertainment world. Introduction English ni nama. गिबियावनो गोसो गैयाबाबा आंनि entertainment फेमिलिफोरखौ नैबे बोसोर गोजाम जोबहांहां 30 थारिखआव स्राय बरायहरनाय जाबाय नैबे सौरायखौ लाफानानै सौराय एवनाय आरोना दा एक्चुअली गोजाम बोसोराथ' दिनैहायनो जोबनानै थांसिगोन गाबोननिफ्रायहाय गोदान बोसोरसो जाले स' मोजाङै सोर बबे जायगायाव पिकनिक जानो नागिरदों एसे कमेन्टआव लिरना खिथाहरबानो जाबाय बबे जायगायाव सोर लोंनानै मोसाखावलाहैनो गोसो जादों खोन्थाहरलायबानो जाबाय स' दिनै गोजाम बोसोर लास्टनि स्राय खनसे भिडिअ बानायसै होननानै थालायबाय आरो स' नायलांबानो जाबाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरना मा होनो चलो Luri bersemaunane sahani no au hapai aya teng geger banine apo nang yolane male be holi ga dai konti ane gaya दिनैना दाउ गोदाग्राया आलदासो आरोना रायजोफोर बोसोर गोजामनि बिदाय हरनायनि दाउला दिनै खासि मासे जादों दा मोनायाव हांसो मासे जानोसै ना मा होनो सालदे दा मोनायाव नोंथ' हांसो जानो हाया बे सिफियाव मा दङ बे सिफियाव मा दं सावसिगोन बाराबा मिथिखा गावसिनानै मोजां गोदा दे जोंहा बिमा प्यार किया तो डरना क्या माल वाले और की और भाई बेबे चले बड़े हाँ जुलर बेलर बच्चे बाबना रे यारी नो आओ happy आया ठंडं के पानी ने आवे नने योल है दाउ फेंदा को माने गोग्लैदों बाला मोनजाबा माइसा नांगौ बोथोरनि बिदैखौ बोथोराव जायाब्ला जौनि जौखौ जुलि लायाब्ला अना आयो फोथायनांगोन आगलिनि दाउ बेदर गोदानाय माबा देग्लिला जोब्बायसैलै जाजायालै बे दाउआनो सयथि रोंगारगौलै गेलागुरि साइडनिया दाउ गोदानो मानसिफ्रा इखौबो आयौ हायावबो बेरसारला होयो माथो नोंनोलै बिमा नोंनो मोनोबा हिनजावफोरखौ बिदिखौसो मोननांगौ दा मावनो दांनो गोरों दाउला दुला गोदानो गोरों होजोबलै जाजोबजायो बिमा खथ्थ' मोजां गोदाबावसो नों रग' आंनिफ्राय साबसिन आरो मा बेलाय फेन्दायाबो सुवाबा दाहो दे गोथाव जानांगौ मलमलनो दिनैहाय सुफिनाबा जाजायो दे लाहर जोख्लिनि दाउ गोदानाया खिखौनो हाफुनानै सुफिननानै दासो लाफिननाय नायदोनो बेलायनो दाउ गोदाग्रा बेयावनो सिनायब्ला दाउ गोदाग्राखौ लागाव नै गैला इयो जाजाला गेब्लेला होजोब्बाय गोदायोब्ला एसे मोजां गोदानांगौब्रा बिमा मानो जानला मोनला गोदायो नोंलाय मादा जाबायना खोथा देरबावबाय बज्रांबलि जाहैदों आख्रोमान लागायनांगौब्रा माथो बेखौ ओरै नैबे खामियाराजों सिदा होब्रा बुरबक बोरमा मा रोङांलाय मादा गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे नैबे दाउलाजों हिनजाव गोदानायजों आलो गोजोन मोखां नायलायनानै दिनै स्राय जानोसै सामब्राम पियासखौबो गारसननोसै ना मा होनो बिमा बबेखौ मा होनो नागिरलायखो जायाफ्रा मालाय जिरा खामनाय मोनामसैलाय आरो ओंख्रिखौनो जाव जिरा बै लेबुआबो एसे सेबसन हरखादों दाउआ गोखै सादोब जानायनि जाव बारा आं एरनि हरलाय आं गोरोंना एरनायाव ना सानजों एरनो एरा मा होनो बोथोरनि बिदैखौ बोथोराव जायाब्ला जुलि लायाब्ला आन्दायनांगोन बे प्यार किया तो डरना क्या बाल वाले और की और भाई नापें जुलर बेलर बेसमावनानै हिनजाव गोदान बरायलायथारबाय संनाय खावनाया दाबो जाया नामा ओंखाम उखैनायफ्रा जालायलांला आयै मालाबानो गोमोस्लिउ जाबाय बेदरा हा थफसिफोर देबा गानखनांगौब्रा
हान्दुलारबेलारबेसे मावनानै साहानि न'आव हाबफै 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 आइबो गैया आफाबो गैया हाबफै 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 आइया थांदों गाइखेर फानहैनो आफाया थांदों जौ लोंहैनो हान्दुलारबेलारबेसे मावनानै हाबफै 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 दाबो सिखारा फंबाय खर' बारा थिग जायाखै खाबसे लास्रोदो ना मोजां जानायनिहाय आरो फंबायाहाय मैया आलासि जानो फैदोंमोन आरो ना ओमफ्राय आं मानसिफोरखौ न'आव दोनहैयासै हटेलावसो रुम बुक खालामना होबाय 150-150नि नैबे फंबायबो दं नै ड्रेसा रेडि खालामगासिनो फिटिं चेनेलनि नामा मामोनलाय सना बड'लेण्ड SN26 राइडार आलदा हेन्डसाम SN26 राइडार गोबोरखि मोखाङा जोंनियाहाय चेनेल गिदिर मानसिफ्रानो बोरमा दारि लाग्रा बियो गस्लायाथ' नायदो मोनलानायखौ गानलानाय नुखायो एलाय माथो सिजुवास इण्डिया होनबाथाय मोनलानाय खोनाखायो एक्चुअली दिनैहाय माने एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर मेन पइन्टआ बेनो जाहैबाय एक्चुअली दिनै माने टाइमा एसे सर्टनि थाखाय आं भिडिअखौ एसे गुसुं बानायनाय जाबाय आरो ना माने आं दा माने मोनसे जायगायाव थांनो नागिरदों नालाय एसे इमारजेन्सि खामानि दं दा बेनि थाखाय आं भिडिअखौहाय माने सर्टलि गुसुङै हगारना होनाय जाबाय आरो स' बेखौ नायनानै एसे गोजोनथ'बानो जाबाय ओमफ्राय समफोरनिफ्राय बरायफिनसैलाय बाय बाय